তাহরং নাং হামবাজাং না মুসুঙ নাই যে দীর্ঘ বছর লামা হামিয়া অনেক লামা সামুং কাজ খালাইजाखै हांगा जों कन्ट्राक्टारनो साका कन्ट्राक्टार बाबू नों सामुं ताङै पायरियाङै दं गा प्रब्लेम दं नै तां प्रब्लेम मा लुमुहनि मां साइ दं हांगा जों पिडब्लिउ थांगा सिनि अटो सरमिट थेगा जे तारि संगार पिडब्लिउ अफिसार साव ओंगो नम एक मास नासिंने न एक मास टाइम नासिका कुनु सल्युशन करै हांगा जों तो दीर्घ बছর लामा नायदि सालनि चालगा अटो साका मा सलायलायो एक्सिडेन्ट नोंनि थाङा तामा अटो देबार हामिया नोंनि जा चालो टेबलेट जानाय जिरायता महायरकनि साजागो रुगु तुगु असुबिदा जों बोसो प्रब्लेमा दं बार बार साका फाया शुक्रबार फायानो ताइनि मास फायानो फाइफ्लाया जों तो बाध्यतायै माखासेखौ जों लामा बरन थाका म ब्यां ब लामा म बिसिरां मन्ज तो आइसनाय चम्पनगर ताकाजला गुलागाटी बेबेक्स थाङै मान म बलक बटङ म भिडिअ डिएम ब लामा तिलै बरबो नुगै दङ अ लामानो बरबो साना नांगौ अ लामा दे खलै थाङै सलिया बर म कोन लुगिरा नुखुनसो नुया हें दङ जों जन साधारण जों हाकमांनो दंसिनाय तिब्रा साम सायम खताङ लामा हाम्यां तिब्रा साम साय नाय नै बुनि रख सिरा मिलिक रख सितङै मानो तेब्रो बार बाय तिब्रा सा बार खता जाति गट सामा हाय ताङै लामा हाम्यां आबो जों जबा माना मुसुङो ताङै लामा हाम्यां का सिन कबाल हाम्या कलाय साइसि मालिया अम नरक तिनि जखन केबोदा फाइनाय पेकेटा बुसा जों ताबुकसा सिनि थानानि उसिरो फाइ जोंलाय कक सालाय दङ बर अफिसावनो पिदा जों अफिसाव थाnya अर फाइ सापायथों अर फाइ साइ जों सिप दिनैनो बिसिङावनो माल लनाय बंना कखनो जों बिसा सालिया दिनै फायो मासो फाइना आमनो जों बिसा जाया जों अर कोनो पार्टी बाय जों कोनो लिंक करे अर नर जतन दाइबा सिनि अटो सरमि जों नर कोन जों पार्टी लिंक करे अर ताब के बजा कासुलाय दङ जों म जगायबारि बिसि अ बिरिस कासै दङ जों बिरिसना नरक तिनि अब जोंनि सामुंसारि आसा नरक अरं कुतुल्या खोना बासुना जों फाय आसुनाय खोना बसु निन मुंखा आन मुं दिएम देब्रमा आं अटो सालगो अच्छा